गाव जे बानायनाय बिटिआर एकर्ड बे एकर्डखौनो बिथाङा दिनैसिम मोगथां महराव कनभार्ट खालामनो हायाखै। बिनिखायनो बिटिसिनि जे चिफ प्रमद बर' बिथाङा सासे फेलार लिडार। एकर्डनि 5 बोसोर जोबनायनि उनाव जोङो नुनो मोनबाय जे बिथाङा जे एकर्ड खालामदोंमोन बे एकर्डखौ दिनैसिम मोनसेबो मोगथां महराव लुफुंनानै होनो हायाखै। खुलुमबाय, आं सुमन्त बसुमतारी। दिनै जों बिटिसिनि दाब दाब जायगानिफ्राय गुबुन गुबुन बियाबनिफ्राय जोङो 19 जनसो लाइमोनफोरा दिनै बिटिसिनि बारग'सिब हाग्रामा महिलारी बिथांनि नुजाथिनायाव जोङो दिनै बिपिएफ दोलोखौ आरोबाव स्ट्रं खालामनो, बिपिएफ दोलोखौ आरो फैबाय थानाय समाव जों पावाराव फिन खेबसेबाव लाबोफिननो थाखाय 19 जन लाइमोन गोख्रों सेंग्राफोरा हाग्रामा महिलारी बिथांखौ सापर्ट खालामनानै दिनै बिपिएफ पार्टियाव हाबफैदों। दा जोङो 4 बोसोर सिगांनिफ्रायनो जोङो UPPL पार्टिनि दैदेननायाव UPPL सरकारखौ जोङो सापर्ट खालामबोबाय थादोंमोन। बिसिनि एक्टिभिटिसआव जोंबो बाहागो लाबोबाय थादोंमोन। प्रमद बर' बिथाङा जेब्ला बिटिसिनि चिफ जादोंमोन, जोंहा प्रमद बर'नि सायाव गोबां आसा दंमोन जे इयुथफोरा गोबां साख्रिनि बेलायाव एमप्लयमेन्ट जेनेरेट जागोन। बिटिआर एकर्डनि गेजेरजों फैनो गोनां गोबां इन्स्टिटिउसन्सफोरा मोगथां महर मोनसिगोन। जोङो बेफोर बायदि बायदि खोथाखौ साननानै जोङो प्रमद बर' बिथांखौ जोङो सापर्ट खालामबोदोंमोन। नाथाय दिनै एकर्डनि 5 बोसोर जोबनायनि उनाव जोङो नुनो मोनबाय जे बिथाङा जे एकर्ड खालामदोंमोन बे एकर्डखौ दिनैसिम मोनसेबो मोगथां महराव लुफुंनानै होनो हायाखै। बिथांखौ जोङो मोनसेबो इमप्लिमेन्ट खालामनानै होनो हायैनि थाखाय जोङो सासे फेलार लिडार होननानै जोङो बुंनांगोन। मानो होनब्ला बिथाङा गाव जे बानायनाय बिटिआर एकर्ड बे एकर्डखौनो बिथाङा दिनैसिम मोगथां महराव कनभार्ट खालामनो हायाखै। बिनिखायनो बिटिसिनि जे चिफ प्रमद बर' बिथाङा सासे फेलार लिडार। बिथाङा गाव बानायनाय एकर्डखौनो दिनैसिम मोगथां महराव खालामनानै बा कनभार्ट खालामनानै मोगथां महराव लाबोनो हायाखै। बिथाङा दिनैनि दिनाव बिटिसिनि चिफ जानो समाया। बिथाङा दिनैनि दिनाव जोङो सरासनस्रायै नायोबा सासे ससियेल एक्टिभिस्ट हिसाबैसो जानो समायो। नाथाय बिथाङा बिटिसिनि चिफ जानो जेबो गोहो गैया, जेबो समाया। बेनिखायनो जोङो फैबाय थानाय समाव इयुथ हिसाबै बिपिएफ सरकारखौ फिन खेबसेबाव लाबोफिननो थाखाय हाग्रामा महिलारी बिथांखौ जोङो फिन खेबसेबाव चिफ खालामनो थाखाय जोङो गुबुन गुबुन बिटिसि बियाबनिफ्राय दिनै 19 जन लाइमोनफोरा फैनानै जगदान जाफैदों। दिनैनि जगदान जानाया मोनसे ट्रेलारसो। जोङो दिनै फैदों, गाबोन समफोरनिफ्राय आरो रोजा रोजा बिटिसिनि दाब दाब जायगानिफ्राय हाजार हाजार लाइमोनफोरा जोंजों जगाजग खालामनानै आरोबाव बिपिएफ दोलोखौ फिन खेबसेबाव सरकाराव लाबोफिननो थाखाय हाजार हाजार लाइमोनफोरा फैबाय थानाय समाव जोंजों सापर्ट खालामनो ओंखारबोगासिनो दङ। जों बे मोनसे आरो मेसेज हरनो सानबावदों। फैबाय थानाय समाव जेसेबां लाइमोनफोर दङ गासिबो सांग्रां जानांगोन। फिन खेबसेबाव बिपिएफखौ बिटिसिआव सरकाराव लाबोफिननो थाखाय हाग्रामा महिलारी बिथांखौ चिफ खालामफिननो थाखाय जेसेबां हायो लाइमोनफोरा रोजा रोजा ओंखारनानै जोंनि हाग्रामा महिलारी बिथांखौ सापर्ट खालामनो नाजानांगोन आरो गासिबो ओंखारनानै फैनांगोन। बेनोसै, गोजोन्थों।